गणतन्त्रनि मोनसे जे पार्ट बा रादाब फोसावनाय बा रादाब बुथुमनाय बे हाबाफारिया जे गणतन्त्र सरकारनि मोनसे बाहागो बेखौ जायफ्रा बुजिया बिथांमोना गोबां समावनो रादाबगिरिफोरखौ गाज्रि बेबहार खालामो। गोजोननाय मोनदों जे उदालगुरि प्रेस क्लाबनि जिथु मावख' बेखौ दिनै गोदान लुखांनाय लोगो लोगो बेखेवनाय जाबाय। बेखौ आं प्राय 10 बोसोरसो सिगाङाव बेयाव प्रेस क्लाबनि अफिसाव फैदों। बे समाव बेनि अफिसा जोबोद बायला जिरामोन, खामानि मावनायनि मोनसे परिबेख गैयामोन। बेनिखायनो जों इलेक्सन गेलेखांनानै सरकार दानाय लोगो लोगो प्रेस क्लाबनि बिबानगिरि बिथांमोना आंखौ लोगो हमनानै खावलायदोंमोन जे प्रेस क्लाबखौ गोदानै बानायनांगौ। बिथांमोननि खावलायनाय मथेनो आंनि पिएनआरडि डिपार्टमेन्टनिफ्राय 19 लाख मोनसे अनुदान बिथांमोननो हरनाय जादों आरो बेखौ बिथांमोना मोजाङैनो बाहायनानै बे न'खौ लुखांबाय। आसलथे 19 लाखआव दिनै जिबायदि न' नुदों 19 लाखआव बेसेबांखिनि न' बानायनो हानाय सम्भब नङा। खिन्थु थेवबो बिथांमोना जिहेतु गावनो बानायदों प्रेस क्लाबनि सोद्रोमाफ्रानो बानायनायखाय बिथांमोना प्रफिटनि खोथा सिन्था खालामासो न'खौ जेसेबां नांगौ जिबायदि माबा नांगौ बेबायदि बाहायबाय बाहायनानै फैसा बाहायनानै खामानिखौ मावबाय जोबोद मोजां जादों। दिनै बिथांमोननि बे न'खौ बेखेवना होनाय जाबाय आरो आसा खालामदों जे जोंनि प्रेस क्लाबनि सोद्रोमाफ्रा आरो बेखै रादाब बुथुमगिरि रादाब फोसावगिरि बिथांमोना बे न'आव खामानि मावनानै रायजोनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन। जिहेतु प्रेसआ गणतन्त्र सरकारनि मोनसे एंगारहायै बाहागो आरो समाजनि सरकारनि मोजां थाखाय बिथांमोना खामानि मावो। बेनिखाय बेखौनो बोरसा खालामदों जे बिथांमोना बे न'खौ बाहायनानै समाजनि जौगानायनि थाखाय सरकारा जाहाथे मोजां दैदेनलांनो हायो, रायजो राजानि थाखाय बेखिनिखौ आसि दिन्थिना जाहाथे दैदेनलाङो खामानि मावो बेखौनो खावलायनाय जाबाय। जों नुदों बबेबा समाव खौरांगिरिफोरखौ गोबाङानो गुबुन नोजोरजों नायनायखौ नुनो मोननाय जायो। जायफ्रा गणतन्त्रनि मुल्य बुजिया आरो गणतन्त्रनि मोनसे जे पार्ट बा रादाब फोसावनाय बा रादाब बुथुमनाय बे हाबाफारिया जे गणतन्त्र सरकारनि मोनसे बाहागो बेखौ जायफ्रा बुजिया बिथांमोना गोबां समावनो रादाबगिरिफोरखौ गाज्रि बेबहार खालामो। खिन्थु जायफ्रा गणतन्त्रखौ फोथायो बा गणतन्त्रनि आखुथायखौ मोजां बुजियो बिथांमोना कुनुदिन रादाबगिरिफोरखौ बिदि गाज्रि नोजोरजों नाया। बेनिखायनो फैगौ समफ्राव जोंनि साफ्रोमबो रेसपन्सिबोल बायदि बुजिग्रा सोद्रोमाफ्रा जाहाथे रादाबगिरिफोरनि सायाव गाज्रि नोजोर लाखिया, बिथांमोनखौ फ्रि एन्ड फेयार बारहावायाव खामानि मावनो जाहाथे होयो बेखौनो खावलायो।